guys, दिनैनि भिडिअ एसे इउनिक जानाय लोगोफोर माना दिनै आं मोनसे कमप्लिट खालामनो थांगासिनो मोनसे चेलेन्ज लोगोफोर माना आं दिनैनिफ्राय हमना ला 1 month सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन जेराव आङो एसे मोनसे माने चेलेन्ज बिदोंमोन आरो नोंथांमोननिफ्राय माने आं बुंनाय दंखायोमोन जि जाय चेलेन्जखौ हागोन आं बेखौसो कमप्लिट खालामगोन आरो जायखौ हाया बेखौ खामा आरोना गोबां मानसिफोरा कमेन्ट होदोंमोन चेलेन्ज होदोंमोन आरोना स' बिनि गेजेराव आं दिनै मोनसे कमेन्ट माने मोनसे चेलेन्ज बासिबाय लोगोफोर माने दाउदै जानाय माने सासे मानसिया आं नामखौ बावगारबाय माने 10टा दाउदै जानो होदों लोगोफोर आंखौ स' आं दिनै बे चेलेन्जखौनो लोगोफोर कमप्लिट खालामसै मानोना दिनै माने कन्टेन्ट गैया माने बोरिं जागासिनो बोथोर नङाबा देहाखौबो एकदम मोजां नांथाराखै बेनिखायनो आं दाउदै जानानैसै 10टा नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअ बहुत इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनै फार्स्ट टाइम आङो चेलेन्ज कमप्लिटनि मोनसे भिडिअ बनायगोन लोगोफोर स' आं दाउदै लायनो थांगासिनो लोगोफोर दायो थांसै दाउदै लायनो माने ओरैबायदि एक्साइटेड जागासिनो लोगोफोर माने आखाइफोरा मावलाजोब्बाय आरोना स' दायो थांसै लोगोफोर लेट्स गो गाइस तो लोगोफोर दायो सफैबाय दखानाव लायनोसै दाउदै फार्स्ट टाइम 10टा दाउदै जानोसै लोगोफोर ओ माय गॉड तो गाइस सफैबाय दायो न'निफ्राय दायो जानोसै लोगोफोर आंनिदार दायो एवना दो तो गाइस दायो जों बेखौ गिबियावनो सेंखावनोसै ओमफ्राय जमा खालामसै मोनसे गिलास नङाबा मोनसे बाथियाव तो एन्ड थैंक यू सो मच फर गिविं दिस चेलेन्ज आंखौ 10टा दाउदै जानायनि अपरचुनिटि होनो थाखाय थैंक यू सो मच नोंथांनिसिम ओमफ्राय गाइस नैबे जादों जोंहा आनै नावलायसै नावरना नै सेंखावगासिनो दायो आंनिया बारा पारफेक्ट जायाना बिदिनो आंनिखौ सेंखावनो होबाय आरो दानि लोगोफोर कसम दे माने जेबो सेटिं खालामा आरोना माने 10टानिफ्राय 10टा दाउदैखौनो जाजोबखांबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव सम नायलांबाय थाबानो जाबाय बहुत इन्टारेस्टिं जानो थांगासिनो भिडिअ ओमफ्राय दायो आंनि दिनै सेंखावगासिनो एवनो थाखाय दा गाइस दायो कमप्लिट माने जों 10टा दाउदैखौ जों सेफायखांबाय माने दायो जों बेखौ संनो माने एवनोसै आरोना थावजों एवना जानोसै दायो माने लोगोफोरा एसां बुरजा जागोन आं सानाखैमोन आरोना नायलाय सेसलै आं बेखौ जानांगौबा सेस जियानो जादोंला दायो बेयाव जों संख्रि गलायनोसै ओमफ्राय खेथायनोसै खेथा my god लोगोफोरा ओरैबायदि डेन्जार जाबाय दाउदैया माने लाइफआव बेसेबां गिदिर आमलेट जाबाय दिनखौ फार्स्ट टाइम नुफेरदों जेनेबा आङो माने खिन्थु बहुत गिदिर रिस्क लाबाय नोंनि थाखाय माने माबा मोनसे जादोंबा नों नायनांगोन उदै हामा जादोंबा आंहा दा खिनाया जादोंबा नों नायनांगोन नों आं दायो देखायगासिनो दाउदैया मा अबस्था जानानै लायो Oh my god, this is the biggest omelet ever. Guys, finally जोंनि आमलेटआ रेडि जाबाय नायनि biggest omelet ever. आं माने बेसेबां गिदिर आमलेट जेनेबा जिबनाव सानसेबो नुफेराखैमोन आरोना स' नोंथांमोना नुफेरदों जां स' कमेन्ट खालामबानो जाबाय स' लोगोफोर दायो जों जानोसै आं माने खुदैबो ओंखारदो माने जानोल हागोन आरोथ' बुंनो हाया 10टा दाउदै माने हाइ प्रेसार बुथेनानै बहुत प्रटिन दंना बेयाव उदैबो हामा जानो हानाय जि जाया माने लोगोफोर जानोसै दायो अके स' ट्राइ खालामसै एक्सपेरिमेन्ट खालामसै आंनि उदैया हामारना हामारा बे बुस्थुखौ असम खालामनो दा लोगोफोर दायो आं जानोसै बुहुमनि जोबथा गिदिर आमलेटखौ येस मोजां मोदोमना Guys, I'm now ready to eat the biggest ever big omelet. आं जायखिजाया उदै इंलिसखौ जाखाया इंलिस आंनिया थ' गासै आं स्टार्ट खालामनोसै जानायखौ दे अके थ' लेट्स गो Guys, nice ang गिदिर पिस माने सिगाङाव बा निसां गिदिर पिसखौ माने खामबो पिस जानायावसो मोनजायोमोन जेनेबा दा आं फार्स्ट खुगासो मोनसेयाव सोनो मोनबाय नै लोगोफोर माने बहुत गुदुं दा संदों नालाय मासे खस्थ' मोनबाय खालामदों जागासिनो माने बे थांथार मोनसे एंगल होननाय खालामदों नङा होमबा स' दायो नायदो सेल्फि लोगोफोर गासै मोनजोबाखै माने टस बायदि जादों टस माने बिदि बेस्ट नाङो आरो टस जानो लोगोफोर हाथारला सेस मेंजोब्बाय गरम मोनजोब्बाय माने सेस पुरा गरम दाउदै गरम ना बाबो
challenge nong ba challenge complete kham thar logofor ang mane ko som logofor jebo ang setting khamakhai mane camera angle change khodo ba jebo mane monsebo ang settings khamakhai arna settings bele nong ba please dai last piece Dosta Daudi alah oke sampai please guys please Dosta Daudi sana sel jalan berang complete kamba lutang ni sero pro wifi lagi ko sombidan ya ang kamakem na ke bang mana jebo logo thoka ke stop accurate Dosta logo mana yang camera angle sense kau mana abisnya mesti lah pada musa na no mana bor nangan na so bini kang ise camera angle sense kamber na to ise bot powerful lagi energy full mai menhang bayi mana body ko mana to guys yang ni ke suini se jian jai mana raja kenang aide raja kan direct pura 100% guarantee manang isen gen na mana kau nak na ini raja kan ya guys saya sana udah masang selama ne udah dah mari ba menang mari ba saruru menang bayar na lagi pertane guys bikin acara di video so nonton muni takai lagi per jana hike bu jana dekhabe ang mane nonton ke eri bedi olo nok mane nonton ji kham tini bikin khamar na mane gasik bhaya hanelai gasik mane eri bai danger challenge oh my god mane hakhaya bigo pura ses hakhaya mane jai jai hir bisi bisi kita mama no ma so guys ta hagar hanelai muni sidang bolu pura kham time mune bakhang lagi perang ke so guys ini video bikin share na so video mazang mude ba like share and comment khara manza wele for answer for gudan nation feeding blast so channel ko please subscribe khulna thang ba jabe okay so ang dai maza kan maza je khila pura mare munjbe dia khmane gorom mkhang bai mane jiki je ar na bot strong bari na hane de so guys yan jadla so bikin ini video short jak na long jak khang je buna hala just editing khama smi disk no besang na maza de so guys next video lagum se okay next video body dhamak dama phaiga sine and 28 Nomor 29 kali dang tanggasino tree house lagi for okay so nantangmana fui na hago tenzing bodo sone tree house mane holy ni bod kuter muse festival jang thangasi bio festival mane DJ fenar na nantangmana musana garang musa gen na so fui dar na pura dom gila mane mare mujhe dia khatar lagi but thank you so much for 23,000 subscriber ang esang speedy grow jaga na sana khemna na so बहुत support kalam na thank you so much mere deal se guys so next video lagum se तो आज के लिए बाय बाय गाइस टेक केयर